Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ बाक्सा जिल्लानि सालबारियाव थानाय बासबारि स्टेट बैंक अफ इन्डियानि कास्टमार केयार सेन्टाराव सिखाव जानायनि 24 घन्टानि उनावनो पुलिसा साथाम सिखावफोरनि गेजेराव सानै सिखावखौ हमना मोनबाय मख'नो गोनांदि मैया 4 आगस्ट बुधबार खालि साथाम दोलोनि सिखावा साननै सोरां समावनो पिस्तल दिन्थिनानै लुथिना लांदोंमोन नोगोद 4 लाख रां गंनै मटरसाइकेलजों साथाम सिखावफोरा फैनानै साननै समावनो लुथिना लांदों नोगोद 4 लाख रां मैया साखाथिनि मानसिफोरनि हेफाजाबजों पुलिसा सासे सिखाव आरो गंनै मटरसाइकेलखौ नागिरना मोनदोंमोन सासे सिखावखौ हमनो मोनदोंब्लाबो सानै सिखावफोरा खारखोमाना दंमोन पुलिसा दिनै सानै सिखावफोरनि गेजेराव सासे सिखावखौ हाग्रा गेजेराव हमना मोनो दिनै हमनो मोननाय सिखावनि मुंखौ समर सिंह बसुमतारी होनना पुलिसा सिनायथि होदों मख'नो गोनांदि हमनो मोननाय सिखावनिफ्राय गासै लुथिनाय नोगोद 4 लाख रां गंसे 7.65 mm पिस्तल आरो गंनै मटरसाइकेलफोरखौ पुलिसा हमनो हायो नैथियाव दङ सोलिबाय थानाय आसाम आयेन आफादनि रांबावजायाव दुंहाव थासारि सोलोंथाइ बिथांखिखौ लानानै रांबावजायाव एमएलएफोरनि गेजेराव मोनसे गोख्रों बिबुंथि होलायनाय जायो थासारिखौ नोजोर बोनानै नेमबादियै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया सानै एमएलएखौ रांबावजानिफ्राय होखारहरनाय जायो थामथियाव दङ 41 बोसोरनि उनाव भारतनि हौवा हकी हानजाया जारिमिन सोरजिदों सोलिबाय थानाय टकिअ अलिम्पिक 2020 आव भारतनि हौवा हकी हानजाया सेमिफाइनालाव बेलजियामनि आखायाव जेननायनि उनाव दिनै जार्मानिनि हेंथायै ब्रन्ज मेडेल मेचआव 5-4 नि फारागथियाव जार्मानिखौ फेजेननानै ब्रन्ज मेडेल आवथायनो हानानै जारिमिन सोरजियो ब्रैथियाव दङ 2015 मायथाइनि 5 आगस्ट दिनैनि सानाव कक्राझार जिल्लानि दतमायाव जोनोम मोननाय इउपिपिएल दोलोआ दिनै 6 बोसोर आबुं जाबाय कक्राझार सहरनि सोनाब फारसे गौरां दैसा बारनानै हरैमारुआव थानाय सान्दामारि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानसेनि आबुं हाबाफारिजों इउपिपिएल दोलोनि 6थि गायसनथा सानखौ फालियो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय थामहिनबा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बर'आ बाहागो लायो खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआर सुक्तिनि उनावबो एनडिएफपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जायैखौ लानानै प्रमोद बर'आ बुङो दि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सानसे समाव रन्जन दैमारिया उदां जागोन बिनि थाखाय सम नांगोन होनना रोखा बुंथियो बिटिआर सरकारा रन्जन दैमारिजों लोगोसे जेल जानांनाय एनडिएफपिफोरखौ बख'नो नाजागासिनो दं नाथाय आयेनखौ रावबो नेवसिनो आरो बारनो हाया जों आसाम सरकारजों सावरायगासिनो दं रन्जन दैमारिया उदां जागोन बियो मिजिंल' नङा रोखा जागोन जायफोरा रन्जन दैमारिखौ लानानै बायदिसिना बुंगासिनो दं बेखौ लाना आंहा बुंनो गोनां गैया रन्जन दैमारिखौ बख'नायासो जोंनि खामानि होनना बुंथिबावो बिटिआरनि गाहाय प्रमोद बर'आ दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।